So friends, बेयाव नों टेस्ट खालाम एन्ड आंखौ बुं माबायदि जादों। ओहो खुलुमबाय लोगोफोर आंनि मुङा बारसारानि बसुमतारी वेलकम बैक टू माय चैनल लोगोफोर दिनै तारमाने आंनि बिनानावा आलु चाट बानायनो थांगासिनो दं तारमाने आंनि फेवरेट बियो सो बियो तारमाने एसे बानायनानै देखायनो नागिरदों आंखौ माबायदि बानायो आं माने कुनु दिन बिदि बानायनानै जायाखैमोन सो नोंथांमोना अननानै भिडिअखौ नायलायबाय थादो बे माबायदि बानायो सो लोगोफोर आलु चाट बानायनायाव मा इनग्रेडिएंट्स नांगौ बेखौ नोंथांमोना नायना लाग्रोदो आलु चाट बानायनो थाखाय जों लाबाय रुनाय आलु ओमफ्राय मिजि मिजि हानाय सामब्राम ओमफ्राय संख्रि एसे जीरा पाउडार एसे ओमफ्राय एसे बादाम ओमफ्राय टमेटो केचाप पेकेटसे टमेटो सस ओमफ्राय पेकेटसे जलजीरा ओमफ्राय लाल मिर्च पाउडार ओमफ्राय बाजाराव जे मोनो मिमि वाइ भुजिया So friends, फार्स्टआव आं आलुखौ मिजि मिजि हाना लागोन। नायबाय थादो लोगोफोर दिनै एसे खामानियाव खाथायदों बिराद बायो बे बानायनो दिनै तारमाने मा गोसो जाखो बानायनो ओंखारदों सो लोगोफोर बे आलुखौ इमान लेजि बेयो हाबाय थाथों शिबमा एसे गाबदों सो नोंथांमोना नायबाय थादो बे माबायदि बानायो आं दसे उनाव लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ नायबाय थादो बिदिब्ला So लोगोफोर आलुखौ हाखांबाय ओमफ्राय दा एसे बेयो संख्रिखौ सारना होगोन सारदो होनबा मोजाङै सारसै सब बनो नांजोबथों ओमफ्राय मा खालामो ओमफ्राय आं जीरा सारना होगोन लोगोफोर दा एसे जीरा पाउडार मोनो ना पाउडार जीराखौ एसे सारना होबाय सा then red chili powder एसेल' आं बारा बानलु जानो हाया एसेल' हो नालाय आं नोंथांमोना जुदि बानलु मोजां मोनो एसे बुरजा हो आं बारा बानलु जाया सो आं एसेल' ओमफ्राय बे मा जलजीरा ओके जलजीराखौ मानो होदों चाट मसाला ओके तारमाने बे होननाय मथे चाट मसाला थाबा चाट मसाला होनांगौ किन्तु जोंनाव तारमाने चाट मसाला गैयामोन सो बेनिखायनो खाथिनि दखानाव बे जलजीरा पेकेटखौ मोनदों सो बेखौनो लाबोबाय सो नोंथांमोनाबो जुदि न'आव बानायना जायो चाट मसाला गैयाबा बे जलजीराखौ इउज खालामनो हागोन जलजीराखौबो सारना होनोसै माबायदि जायो मिथिला आरो So next मिमिखौ मानो लादों भुजिया गैयैखाय so लोगोफोर एक्चुअली मिमिनि जायगायाव भुजिया जाबा साबसिन जायो ओमफ्राय जोंनि खाथिनि दखानाव तारमाने भुजिया गैयामोन so जों मिमिखौनो मोनबाय ओमफ्राय गाव तारमाने न'आव मिमिजोंनो बानायना जाबाय थायोमोन so ओंखायनो आंखौबो दिनै मिमिजों माबायदि जायो माने जाहोनो नागिरदों so आंबो दिनैसो फार्स्ट टाइम मिमिनि आलु चाट माने टेस्ट खालामगोन so नोंथांमोनाबो जुदि मालाबा बानायना जानो लुगैयोबा बिदि बानायना जानो हागोन so नायनोसै मिमिया माबायदि जायो जाबाय जायाखै र' लोगोफोर बिदि सेफ्लेना लानांगोन तारमाने जों मिमिखौ बेयाव होनायनि सिगां then बेखौ बेयाव मिक्स खालामनांगोन तो लोगोफोर मिक्स एन्ड शेक खालामनांगोन ओके तो तारमाने मिमिनि सिगाव बे थायोना बेखौ बेयाव सोनानै मिक्स खालामना लानांगोन फार्स्टआव आंबो एसे हेल्प खालामना होनोसै मिथिला आरो माबायदि जायो टेस्टआ मिमिनि आलु चाट जाबाय दे शेक जाबाय दे शेक जाबाय दे गोलोमजोब्बाय then
दा मिमिखौ सारना होनोसै बुजियाबा साबसिन जागौमोन नामा मिमिनि आलु चाटआ माबायदि जागोन मिथिला अके ओमफ्राय दा सामब्राम होनोसै अके नेक्स्ट बादाम होनोसै बादामखौ एसे बुरजा हो आं बुरजा बादाम मोजां मोनो स' लोगोफोर नोंथांमोना चाट जानो मोजां मोना मोना आलु चाट आंनो कमेन्ट बक्सआव जानो हरदो सोर सोर जानो मोजां मोनो चाटखौ सो फ्रेंड्स लास्टआव टमेट' सस होनोसै एक्चुअली लोगोफोर टमेट' ससनि माने टमेट' ससनिफ्राय साबसिन जायो थिंख्लांनि सस ना बेखौ होबा साबसिन जायो आरो खिन्थु दा जिहेतु हममेड आलु चाट स' बेफोर बुस्थुजोंनो जों बानायनांबाय ओमफ्राय ओंखायनो टमेट' ससखौनो होबाय ओमफ्राय जोंनाव बथल गिदिरबो गैयामोन थारमाने स' बिदि फिसा फिसाखौनो बायना लाबोबाय थ' नोंथांमोना जुदि जायो मालाबा माने थिंख्लांनि चाटनिखौबो होनानै जा बेनिबो सस मोनो दखानाव बायनो खिन्थु जों जेबो मोनासै स' दिनैनि जोंना एसे सिम्पोल जासिगोन आरो So friends, aloo chat is ready. Now, nang taste kalam and angko boom. माबायदि जादों? ओहो स' लोगोफोर आलु चाटआथ' रेडि जाबाय स' टेस्ट खालामनोसै माबायदि जादों आं खोन्थानोसै नोंथांमोननो मुझे डर लग रहा है ऐ आलु मोजां मोनाखै जाबाय गाज्रि जायाखै नोंबो टेस्ट खालाम र' टेस्टी जादों आं बानायनायखाय टेस्टी जादों स' लोगोफोर आलु चाटआ खिन्थु गाज्रि जायाखै मिमिजों बानायदोंबाबो स' नोंथांमोनाबो जुदि बिदि जानो लुबैयोबा न'आव बानायना जानो हागोन बुरजाथ' बानायना जाखायो थेवबो मिमिजोंबो खनसे ट्राइ खालामनानै माबायदि जायो ओमफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामदो गोजोन्थों